खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दाखालि साननैसोनि सिगां साख्रिनि थाखाय गोबां दावराव दावसि जाद्लायदोंमोन। मैयाबो आरोबाव बेफोरबायदिनो धरना होद्लायनायखौ जों नुनो मोनदों। बिटिआर गभर्नमेन्टआ 4 बोसोराव होआ नङा होदोंमोन, माबा माबि खालामनानै लाबाय, दा धरनाबो होजाबाय आरो भिसिडिसिनि सायावबो माबा माबिसो ओंखारलाबायबाय। बिथां बिक्रम दैमारिया आरटिआइ होनानै मा ओंखारदों आरटिआइआव नङा होनबा? एसे खोनासंनानै लानि, बे आंनि राव नङा, बियो बिक्रम दैमारिनि राव दे। ओमफ्राय बिटिआर गभर्नमेन्टआबो होआ नङा होदोंमोन, फिसा फिसौ 3rd ग्रेड 4th ग्रेड माबा 1 ग्रेड 2 ग्रेड रोंलायलांलालै साख्रिनि बाख्रिनि गोरों गोरा दैदेनगिरि ना, मेलेमजिबि मेलेम भरा सिन्ताधारा खालामनाय दैदेनगिरि ना बिटिआर गभर्नमेन्टआ। दा बेखौ बुङोबा बारासो बुंनाय जायो। बिथांमोना सानफ्रोमबो पनिरजों लोगोसे गाइखेर जाग्रा, गाइखेरनि साहा, अनलि गाइखेरल' लोंग्रा नङा होमबा? फ्रुइट्स जाग्राफोरनि ब्रेन्डआ बेफोरबायदिनो जायो। नायनानै लाग्रोनि बिक्रम दैमारिया मा फोरमायदों नङा होमबा? जायफ्रा गाज्रि कमेन्ट हरग्रा बिथांमोनहासो बिराद मोजां नायजोबथारो। बिथांमोननिसिम रोजा रोजा थेंक्स। खुलुमबाय नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों आं जोबोर गोनां खोथा आं फोरमायनो नागिरदों। नोंथांमोना मोजाङै खोनासं। नैबे लेखाखौ नोंथांमोना मोजाङै नाय, आं होगोन। भिसिडिसि सेक्रेटारिनि पस्टआ आसाम सरकारनिफ्राय फैबाय। पस्टआ दङ, नाथाय बे पस्टनि एगेन्स्टआव जेब्ला सासे बिजाथिया बिनि एपइन्टमेन्ट मोनगोन, बियो बबेनिफ्राय दरमाहा मोनगोन, बेहा एसआइअ एप्रुभ दं ना गैया, फाइनान्सियेल क्लियारेन्स दङ ना गैया, बेखौ मोनथियालासिनो प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआ ओरैनो ब्लेंक फायार सेंग्रा सिख्लानो बे एपइन्टमेन्टखौ राननाया सबनिसाय गोरोन्थि जादों। खारन पस्टआ दंखायो, नाथाय बबेनिफ्राय बेथन होगोन, बबेनिफ्राय सेलारि मोनगोन, आसाम सरकारा दासिमबो क्लियारेन्स खालामनानै होआखै। एसआइअ एप्रुभ गैयाब्ला मोनसे साख्रिनि मोनसे पस्टआ जेबोआनो गैया। बेयाव दरमाहानि जेबो माब्ला मोनगोन माब्ला मोना बिनि जेबो गुदि खोथा गैया जानानै दङ नैबे एखे भिसिडिसि सेक्रेटारि पस्टआ। बेयाव लिरना होदों आसाम स्टेट फाइनेन्स कमिसननिफ्राय बुंदों डिभल्युसन ग्रान्ट, मोनसे ग्रान्ट, हामायन' ग्रान्ट, बे ग्रान्टआ फैब्लासो मोनगोन, फैयाब्ला आरो मोना। माब्लानि समाव बन्द जागोन? अब्ला बेबायदि प्रक्रियाया लामाया फिनिशिं जायैयावनो दासो प्रसेसआव दंबाय थायो। एसआइअ एप्रुभ माब्ला जागोन ना जाया, बे पस्टनि आन्दाराव एसआइअ एप्रुभ जागोन ना जाया दासिमबो खोन्थानोनो हाया। अब्ला बे क्लियारेन्स गैयालासिनो प्रमद बर'आ बोरै साख्रि होनो हाखो? रायजोखौ थगायनाय जायाखै होनबा? सेंग्रा सिख्लाखौ थगायनाय जायाखै होनबा? थगायनाय जादों। बेयाव लिरनाय दंखायो बिएलटिनि मेम'रेन्डाम सेटेलमेन्टआव 5.4 होनना बुंदों। बेयाव स्पष्ट लिखादों हाग्रामा महिलारिनि एकर्डनि समाव 5.4 आव बे भिसिडिसि सेक्रेटारि पस्टखौ मोननो थाखाय मेम'रेन्डाम होदोंमोन। बे मेम'रेन्डाम होनाय बायदिनो बे पस्टआ फैबाय बिटिआरआव होननानै लिरना होखादों। बे रावबो प्रमद बर'आ लाबोनाय नङा। बे जाबाय हाग्रामा महिलारियानो लानानै फैनाय बिएलटिनि नैबेयाव लिरनाय दंखायो बिटिसि एकर्डआवनो लाना फैनाय होनना बुंखादों। मोजां, दानि दिनाव प्रमद बर' बिथांनि समाव जाफैबाय थिग, किन्तु आधरा दरमा बबेनिफ्राय मोनगोन, सेलारिया बबेनिफ्राय जागोन, बिनि फाइनेल कनक्लुजनानो जायै सिगाङावनो बियो राजनितिकनि लाबालाबाव एपइन्टमेन्टखौ दांनानै होबाय। सेंग्रा सिख्ला भिक्टिम जाया होनबा? आद्रा जाया, बबेनिफ्राय दरमाहा मोनगोन? बेनिखायनो बेबायदि थखायनाय आरो थखायनाय बेसेबां गोजान खारनो, बेसेबां गोजानसिम खारनो थखायनानै? दा नों हमजाबायना? आंखौ बिदों, आंनियाव नै बेयाव बिक्रम दैमारि लिरना दंखायो, आंनियाव रिपर्टखौ डिरेक्टरा हरखादों। बेयाव स्पष्ट बिदिबाय नै बिक्रम दैमारि, बेयाव जेबो एसआइअ एप्रुभ गैया, जेबो फाइनान्सियेल क्लियारेन्स गैया बे भिसिडिसि पस्टनि सिङाव। बेखौ रायजो राजा मिथिना ला। खस्थ' मोनगोन, किन्तु फिनिशिं जायि सायावनो प्रमद बर'आ गावखौ जा देखायनो सानदों बेयावनो दिनै बिथाङा गाबबोबाय। थेंक इउ।